burbok. सानफ्रोमबो बे मोसौ दोननायनि खामानियासो मा जाबावगोन? मा जागोनलै संसारालाय हाय बे मोसौ दोननाय मानायल'। हाय बेलाय लख्रासो नामा? मा मिनिबाय थादों बेलाय? लख्रायानो मा जानांगौ मानसिया? मबाइलाव नायना मा मिनिबाय थाखो बेलाय? लख्रा मा मोनदोंलै नोङो बेयाव? साला बे दुब्लि बारियाव फायनानै मा मिनिग्लाबबाय थाखो फाग्ला बादिलाय? हाब मा नायखो मबाइलावलाय लख्रा? मा नायदों फेसबुकलै फेसबुक मा फेसबुक बिलाय? खोनाफेरालाय बे फेस मानेलाय बे मोखाङासो आरो बे बुक मानेलाय बे बिजाबासो। बोरै जानांगौ बिदिदोंलाय? मोखां आरो बिजाब बेलाय मा जाखो बेलाय? आरे नों मा मिथिनो फेसबुकाव जे बेसेबां समायना सिख्लाफोर नुयो। मा नंगौना? बोरो नायनो बे फेसबुकाव जेसांखिनि सिख्लाफोर नुदों नोङो गासैजोंबो रायज्लायनो हायो आरो नम्बरबो मोनबावोसो। नों मा मिथिगौ? नंगौना नङालै? माथो आंनि मबाइलावलाय गैस्राया? नै आंनि मबाइलावलाय माथो गैस्राया? नाय नोङो नै नाबोदों माथो बुरु दोङो दा मबाइलालाय। मा गैया जानो बेलाय? बिलाइ माथो बिलाइ बेनो फंबाय बिदिबालाय आंनोबो बनायना होदो फेसबुकआ। खुलिना होदोलाय आंनोबो। जाहोनांगोनलै खिन्थु मा सिन्था खालामदोंलै नोङो लख्रा फंबाय? फेसबुकआव हिनजावल' मोनदेरनो हो। नोंखौ खिबुलायसो जागोन आं। टेनसन खालामना नोङो बनायनाल' हो। अमा नै बेयाव फट'खौ होबानो जाबाय। नै फट'आबो जाखाबाय नोंनिया। थानो नोंहा मासे गरमलै बेलाय। जागोन बार जाबावगोन नोङो। वाव पुरा साफा सिख्लाफोरखौनो नायजोबनानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरजोबसा। माथो मोनदों बरिया बिउटिफुल बरियालै। मा समायनालै सिख्लायालाय। फ्रेन्ड रिकुवेस्ट हरथारासै जाला थांबाय बरिया। हाब एफा मोजां सेंग्राया आंनियाव रिकुवेस्ट हरलायलायदों। र' एक्सेप्ट खालामग्रोनोसैलां। बरिया एक्सेप्ट खालामबायलै माथो। र' मेसेज हरना।
आरो सोर फन हरलायखो आंनियावलाय ए सिमांसो माथो हेलौ एन्जेला आं नोंखौ माबा सानफ्रांबाय थाग्रा जाबायलै दानिया नंगौ नामा औलै माबा नोंखौ बांसिननिफ्राय बांसिनसो समायना नुग्रा जालायलांबाय आं आंलाय समायनाखासो दा खोनासंलाय आं नोंनो मोनसे खोथा फोरमायनो सानदोंमोनलै मा खोथा देलाय बुंलाय माबालै आं नोंखौ मा आं नोंखो जाबाय हाखो माबालै आं नोंखो माबालै आं नोंखो मा थुथु थाथा जाबाय थाखो देलाय बुंलाय माबालै आं नोंखो गोसो गोरबोजों मोजां मोनबाय नङा आयौ आं नोंखो एक्सेप्ट खालामनो हानाय नंथ'आ आं नोंखो मोगथाङाव नुबासो एक्सेप्ट खालामनो हागोन दे बिदिब्ला गाबोन 2 बाजियाव UN बर' पार्कआव आंखौ लोगो हमफैदो दे होमबालाय ला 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 हमने किया है जीवन अपना सारा सनम हो जीवन अपना सारा सनम हमने किया है जीवन अपना सारा सनम बे पार्कआवनो लिंहरनायमोन बियो मबे खनायाव दोंहैयोथाय मा दाबो फैलाब्रा जालियाला र' कलखौनो खनसे खालामस्रानोसै आं The number you are trying to call is currently not. मासि कलाबो थाङा मबे खनायाव दोंहैयो बेलाय मबे खनाथिं दोंहैयो बेलाय Madap bahaya bilai. सोरखौथो नागिरबाय थाखो नोंलाय मानो नांगौ नोंलाय नों जाय सेंग्राखौ नागिरबाय थादों बे आंनो मिथियाखै नोङो मा साइसका बाइसका नों बायदि नङा आंनि बयफ्रेन्डआ दा होना थाग्रासो दां मानसियानो हाब दा होनासो होनबाय नोङो नायनो नोंनि मेसेज हरनाय नोंनि आइ लाभ इउ होननायफोरा नै नाय नोंनि मेसेज हरनाय बोरो नोंनि मेसेज गेलेनाय नोंनि आइ लाभ इउ होननाय नै नाय आं फेसबुकआव नुनायालाय नों नंथारा मा नङालै सना नाय नै फेसबुकआव फट' होनाया नै बिलाय माथो बियो आं बे खनानिया नै इलाय हा आंथ' बे सासेखौ साननायमोन बिसोना आङो साला थकाय सुला नोंबायदि दाहोना साइस खालामबाय थां ओरैनो टाइम लस खालामहोदों बियो आंखौ मस्ला सोमबायलै माथो नांलालै आंनि फेसबुक सिस डिलिट खालामनोसै मा बाबा नायना होनायखौनो लानांसिगोन बायदि फेसबुक